बेयो जाहैबाय खुगा अरहेनाय नैबे आनैया खुगाया बेना माने रोजोबनो रोंला आरोना खिन्थु मुलिजों हामा नायबे आनैखौ आङो दांबायनै दांना Yes, very good. Hello Snaper, good morning. फुंबिलिनि बयनिसिमबो खुलुमनाय बावहरबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ आरो आंबो इसोरनिनो मोजां दङ। दिनै फुंजानि नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ आरोबाव खनसे बरायहरलायबाय। बिदिब्ला नोंथांमोना दिनै भिडिअखौ जोबजासे नायलांदो। दिनै सानडे नालाय गैया जोंहा नै दाबो सिखारा रावबो। सिखारा उन्दुगासिनो हारसिङै बुहुत बायदि जिरायनानै दङ आङो दसे सिखारनानै दसे योगा खालामखांबाय साहाबो लोंखांबाय ओरैबायदि गुसुबो दा जिरायै आङो नोंथांमोननो माखासे भिडिअ शेयार खालामनो सानबाय माने आङो जिरायैनो फेसबुक नायबाय थानायाव मोनसे भिडिअ मोनबाय ओमफ्राय नोंथांमोननोबो एसे शेयार खालामना होनोसै बिदि सानबाय आरो दा नोंथांमोनहा भिडिअखौ जोबजासे नायलांदो बे भिडिअआ जाहैबाय माने बेंटल गेटनि एसआइ निउर'थेरापि सेन्टाराव आरोखि गोबां माने बेमारफोर सानाय सुनाय बेफोरो हामनाय नुदों आरोखि आङो सोरनाबा खुगा अरहेनाय सोरबा खुगा अरहेनानै सोरबा माने खुगाया रोजोब जाया सोरनाबा खुलै जाया बेबायदि जायोना सोरनाबा खुहे जानानै थायो बेफोरखौ दसेनो मोजां खालामनानै हरो आरोखि बेयाव ओमफ्राय बिदिनो सानाय सुनायफ्राबो सोरबा थाबायनो हायै मायै गोबां रोखोमनि सानाय सुनाय आथिं सोरबा सिंस्रि सानाय सोरबा आथिं सानाय सोरबा पेरालाइसिस जानाय बेफोरबो बिराद हामनाय खिथादों आरोखि ओमफ्रायनो आङो बेखौ एसे नोंथांमोननो शेयार खालामनोसै होननानै सानबाय बिदिब्ला नोंथांमोनहा भिडिअखौ नायलांदो नोंथांमोननो एसे शेयार खालामना होनोसै आङो माबायदि बेरामा मोजां जादों नायलांबानो जाबाय नोंथांमोनहा हेलो फ्रेंड्स नैबे भिडिअखौ नायनानै ला बेयो जाहैबाय खुगा अरहेनाय नैबे आनैया दिनैनो खेब सानैखा हराव जानानै थानायनो खुगाया बेना माने रोजोबनो रोंला आरोना सियायनानै हायथानानै थाबाय बेनाबो आरो नैबे आनैनाबो दा बेबायदिनो आङो बेबायदि ट्रिटमेन्ट होबाय थायोखाय मानसिफ्रा फैयो दिनैनो सानैखानै हराव जानानै थानायखाय दा गोजां बोथोर जानायखाय गोबाङानो जासिगोनलाय सोरहाबा बहाबा थांब्रगोन सोरहाबा मुलि जानाय मानायजों हामगोन साननो हागौ खिन्थु मुलिजों हामा नायबे आनैखौ आङो दांबायनै दांनानै माने दसेयावनो बिनि बेबायदि खुगा उसुबिदा जानाया हामबाय आरो नोंसोर नायलांनाय बेखौ आङो लाइभ दिन्थिदोंमोन माने बेयाव जेबो स्किप गैया आरोना बेना दसेनो जायो जोङो बेखौ ट्रिटमेन्ट खालामबाय थाग्राखाय जोंनाव गोबांथार मोजां मोनसे टेकनिक दङसै आरोना बेनिखायनो शेयार खालामनानै हो लोगोफोर जेन' माने बेबायदि मानसिफोरा माने थाबनो हामनायखौ मोननो हायो अन्नानै शेयार खालामलाय जेन' माने फैनो हायो आरो आंनाव नैबे आनैखौ नायनानै लानै एसेबां खस्थ' दङ माने बे गोबाव समनिफ्राय जानाय नङा एसे माने बावाखै आरोना बिनि जानाया बेबायदि गेदा जानाया थानो हाया माने सिनस्रिफोरा गेदा जाजोब्बाय बिनि मोनसे एक्सिडेन्टनि खारनाव आरो मोसौनि दुरुंजों फानफ्रब जानानै बेबायदि जादों होननानै बुंदों बेयो माने हाबथारखायामोन आरोना गंदबजोबनाय गासैबो नैबे फार्स्ट आं ट्रिटमेन्ट होखांनायनि उनावबो बेयो एसे हाबावदों नङाबा खर'आ एकदम हान्थु नांहां जालायना फैदोंमोन आरो दा बेखौ दिनैनो नैबे खेबनैनि ट्रिटमेन्ट आरो ट्रिटमेन्टनिफ्राय ओंखारनाय लोगो लोगो बेयो सिदा जाबाय बेबायदिनो इन्सटेन्ट जानायफ्रा थाब हामो ओंखायनो जायफ्रा जादों अन्नानै फै कल खालाम सोंहर आरो फैनानै ट्रिटमेन्ट लाफै आरोना बेयो बारा गोबाव नांनाय नङा थाबनो हामगोन आरो नैबे आइजोआ मोनसे बेमाराव गोग्लैनानै दङमोन बेनि बेमारानो जाहैबाय नै बेबादि माने हान्थुनिफ्राय लानानै मोनसेबो माने बोलो गैया आरोना थाबायनो हाया माने एकदम गावखौनो माने बेलेग धरननि फिल खालामो गाजोबनो थाबायनो हाया जोङो बेखौ बेबायदि ट्रिटमेन्ट होबाय एक्सारसाइज होबाय आरो माखासे इलेक्ट्र'थेरापि होनानै बिनि गासैबो हान्थुनिफ्राय नोरजिया आरोना बेनाव बोलो गैया नालाय गानो हाया ओरै जोहरनोबो हाया बिराद नरम आरो दा हारसिङै जाखांनाय होननानै बुंदों माने हरावनो जानानै थादों आरो सानसेनिफ्राय सानसे बारा जालांदों गैयाबाबो आराय मास होननानै बुंदों दा जोङो बेफोरबायदि होनायजों ट्रिटमेन्ट होनायजों दा बिनि थाबायनाय आरो बिनि माखासे एक्टिभिटिसफ्रा चेन्ज जाबाय आरो दिनैजों बिथाङा अकल दिनैजों सानबाल'सो जादों सानबायावनो बिनि थाबायनाया नै बेबायदि माने सेन्स जाबाय आरो बेखौ हमनोनो हाला जे बियो बेबायदि बेमाराव गोग्लैनानै दङमोन होननानैहाय
दा थाबायनोबो हाबाय गोख्रोंसै जिरायनो हाबाय आथिङाबो बदा मोनामोन माने हायाव गादोंना गायाखै बेखौ बियो फिल खालामामोन आरो दा हायाव गानाय आखाइनि आथिंनि थालाफोरखौ बियो थाल मोनसै आरो ना बेबायदि सोरबा जानानै दङबा फैनानै ट्रिटमेन्ट लानो हागोन आरो ना मानसिफोरा नैबे मानसिखौ सोंहरबाय थादोंमोन आरो ना बेना हामबायना हामाखै होननानै दाख्लैयो आंनाबो बिदि जादों होनलायनानै दा बिथाङा हामबाय बिथांनि सिनस्रियाव खुनु सानाय गैला आरो लोगोसे थाबायनायाबो सिदा जाबाय सिनस्रियाबो सिदा जाबाय बिनि सिनस्रिया नैबेबायदि गेदा गेदासोमोन नैबे स्क्रिन फिसायाव होनाय बादि बिथाङा माने मोजां थाबायनो हायामोन बाद' बाद' थाबायोमोन आरो सिनस्रिया गेदा जाबायमोन आरो ना उथुमायाबो एकदम सिदा नुवामोन बेबायदिनो गेदादा नुयोमोन आरो ना नाथाय दा बिदि नंला बिथाङा हामबाय आरो नै बेबायदि सिदा नङामोन नै बेबो सासे माने एक्सिडेन्ट जानाय आरो दाख्लै बे फैजेननायावनि बे माबाया भिडिअ'आ दा फैजेननायाव नै बेबायदिमोन बेखौ मानसि हमनानै थिखोनानै थाबायनांगौमोन आरो दिनैजों बिथाङा सानथाम ट्रिटमेन्ट जाबाय जोंनाव सानथाम ट्रिटमेन्ट जाखांनायनि उनाव बिथांखौ जोङो थाबायनो गाव हारसिंनो थाबायनो थाखाय मोनसे वाकार होजेननाय जाबाय दा बिथाङा हमालाबानो ना गावनो गाव बे वाकाराव हमनानै थाबायनो हाजेननाय जाबाय आरो बे सानथामनि गेजेराव बिथाङा एसेबाबो इमप्रुभमेन्ट मोनबाय आथिंनि रोदाफ्रा एसे लावजेनबाय नङाबा आथिं हरोबा हेबोमोन आथिङा ओरैबो ओरैबो हेबनानै थाबायनो हाया जायोमोन दा एसे गायदां गायदां थाबायजेनबाय आरो ना बेबायदि माने वाकारजों गावनो गाव थाबायनानै एसे डिसटेन्सखौ एसे थाबायजेननो हाबाय आरो बेना दाबो इउरिनारि माबाया दङ बेखौ डाक्टरा दाबो बख'नानै हराखै हारसिंनो पेसाब खालामनो हाया दा एक्सिडेन्टेल केस नालाय बिथाङा माने मोनफ्रोमबो रोदायाव बहाबा बहाबा शट नांनाय दङ आरो ओंखायनो बे रोदाफ्रा क्लियार जायागौ माने बे मोजां थाबायनो हानाय नङा दा थेवबो बे सानथामनि माबायावनो मोनसे मोजां इमप्रुभमेन्टखौ जोङो नुनो मोन्दों आरो ना दा बिनि थाबायनाय हमनानै होबाबो गावनो गाव थाबायनायखौ जोङो नुदों एसे हमनानैल' होनांगौ होमबानो बेयो थाबायनो हासै आरो दा बेबायदिनो जायफ्रा जादों माने कन्टेक्ट खालाम अब्ला जों एडभाइसबो होनो हायो लिंहरनानै ट्रिटमेन्टबो होनो हायो आरो बेजों लोगोसेनो मोनसे भिडिअ शेयार खालामबावनोसै सनाफोर बिहा जाहैबाय गसाइगाव थेरापि सेन्टारनि माने उन्दै उन्दै गथ'फोर नोरजिया थायोना थाबायनो रोङै बे उन्दै उन्दै गथ'फोरखौ माबायदि ट्रिटमेन्ट होयो बेखौबो नोंथांमोननो एसे शेयार खालामना होनोसै आङो नोंथांमोनहा नायलांबानो जाबाय Very good. Yes, very good. Again. 1, 2, there. Good. Okay, again. There, konsebau, uto. Baria, there. Konsebau ni had there, uto. How it all? There, uto. Very good. There, konsebau. There, uto. Okay, great. Yes. Okay, buddy. There again. Uto, last. There, one. Balance there. I'll consider there. Consider there. Uto. Yes. There. Yes. Okay, buddy. There. I'll consider. There. Scatter there. Yes. Okay, buddy. There. Consider there. There. Consider there. Okay, there. Okay, there. There. Uto. Yes. Doesn't know there. Uto. There. Yes. Doesn't know there. Up, 3, up, 4, up.
7, up, 8, up, 9, up, come back, don't need to go forward, just be in one place, just, up, bring up, 1, 2, नुबायना सनाफोर नोंथांमोनहा भिडिअखौथ' नोंथांमोननि न'खराव बा नोंथांमोननि सोरबाफोर जाथि खुरमा बा नोंथांमोननि मिथिनाय सोरबाफोर खाथि खालायाव बेफोरबायदि बेमारफोरा जादोंब्ला थाबैनो स्क्रिनाव होनाय मबाइल नाम्बाराव कल खालामनानै माने ट्रिटमेन्ट लाबानो जाबाय बिदिब्ला दिनै भिडिअ एसेनोसै सनाफोर भिडिअखौ नायनो थाखाय बयनिसिमबो थेंक इउ गोजोन्थों आरो आंनि भिडिअ सोरबाफोर गोदानै फैदोंब्ला अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार कमेन्ट खालामदो सनाफोर बाय बाय